खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैहाय जोंनि आबै बुरिखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जोंनि आबैखौ थुखैदों आरोना जोंनि मामि ओमफ्राय जोंनि मादै। ओमफ्राय लोगोफोर नायलांदो बिदिबा। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो, बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला जोंनि आबैखौ थुखैनायखौ नायलांदो आरो लोगोफोर अननानै। दे गुसुं गुसुं नांगौ। भिडिअखौ मा किशोरखौ बुङागोन नोंमाखौ थुखैनांगोन होननानै माइ लाबोनांगौ आंनि होनो माइ लाबोबाय। Lại, tập dây, tập bước, thôi, này nhiều lắm đấy, tao cũng sửa. Xin thử một xí hai. Chừng đi chút đạm siêu siêu khác của hai bát quý bình ổn đây. Khát nào khát thằng nào. Khát bát ấy từ ní lắm ăn xin phạt tao không đợi. Không có sao lại. mà với gì đâu. Good window. नोंसोरखौ हाबायावबो ज' गेटआवहाय बानायनानै दोननांगौ जाबाय। आथिंफ्रानो नै मैला जाजोब्बाय। नुबाय जोंफोरखौ देनां माबायदि थुखैगोन नोंसोरलाय? थुखैया जोङो गावबागाव दुगै। बेबायदि जालायजासे थायाबानो मोजांखा नोंसोरो, लाब गैया बेबायदि एथ' खस्थ'नो गावबो खस्थ'। बिदि थाब थैनायानो साबसिन। एसेल'खि खस्थ' थाबायनो हाया मोननो हाया। देनां थैबा नायनांगौ ना। खानाय हेबसै नोंसा। मैगं नांगौ नै। नाङाहाय। बोरै थौआलाय। बादां। मालाबा जोबा लाङाखै जा थाव फुननो हायो नोंने बोराया। बांद्राय फुननाङा। नोङो सुबुंनि हाबा हुबा उदिस लायो हासिनायखौहाय गाबना होननायखौलाय थुखोबोलांनानै थांब्रबनो हायोमोन। बिसिनि बिमाया आइया बिनिखौबो जा है बोसाबना लायो।